सांग्रांशालो एबा 4 जुलाई सालमारिओ 48 करमछड़ा तीव्रामथानी लुबाजी मुंबाई 184 महाराजानी पाइथाक महाराजा प्रद्युत विक्रम मानिको दिपुरमानी आजाइमा सालनो हहम ददनखे तंखतकनी बिसिंति फालालाइखा मनोहातिनी टाउन हल लब अशाली पांडाव फाइ मानजाखा एमएलए पलभांशु तीव्रामथा धलाई डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रतीश त्रिपुरा 48 करमछड़ानी प्रेसिडेंट अभिजित त्रिपुरा बनकारिबो ताइबो जुदा जुदा आदक आदंजुक संग फाइ मानजाखा अशाली पांडावो Happy birthday to you. Happy birthday to Jalupaka. Happy birthday to you. Kita panggil ke panggil kan? Ya panggil. माथाय शब्द नथिए गुवागरा जवाब चिनी हास्ते हापा तुनी सारा भारत वर्ष पारंभो तुनी इंटरनेशनल लेवल पर तुनी ऑफसाइड में हायंगो जों कोनो लोगे मारनाय तुनी की पार्टी नि जे थीमोगा थांसा जों थांसा का जों गुवागरा जतो लोगे मारनाय जों विगत 25 বছর 30 বছর नायका বিভিন্ন শাসন কাঠামো ত্রিপুরা রাজ্যको जों বর্তমান চিনি যে গুৱাহাটী বিচিন্তই जों অন্তত 20 বছর পর্যন্ত মানে নাই চিনি যে গুৱাহাটী যেভাবে ওয়ানসুবাই সমুদ্রাই দং जों नुखा जे गुवाहाटी বিভিন্ন পদক্ষেপ বিভিন্ন স্টেপ লাগানি দিनै নন টিচিং পোস্টক রেগুলার থাকা এডিসি এরিয়ানি যে চাকরি তো মানে जों नुखा সাবজেক্টিভ পোস্টক দিলানা মতমতাও তোমায় কেজন যিনি গুৱাহাটী বিচিন্তই আমি गुवाहाटी बेले-बेलेखौ उसियो दिनै गोसोखांगौ शारीरिक सुस्थभावे जाहाथे जीवन यापन खालामो आसामाव गोसोखांनो आवगायनाय बिथांमोननि बागैखौ निश्चय ईश्वरखौनो हामारिखौ ईश्वरखौनो सहाय खालामो ओमफ्राय गुवाहाटीनि बागैखौ जोंनो गुवाहाटी फैनो जालायो दासिमाव नाखि सायखांखा 46 आसाइमा सान आसले गुवाहाटी 46 जोंनो गुवाहाटी बयसता 22 बोसोर नायमा जालाय थानाय बोसोरावबो जों 46 बार्थडे हिसाबै गुवाहाटी दिनै जेहेतु गुवाहाटीनि बार्थडे बा आसु पलिटिकल हक साथैया गुवाहाटी साबो वो बिनि आर्टि लाइफ तामो बिनि कैरियर बारके शुरू थेगा पॉलिटिक्स बारके थेगा बा नम किसिसा सावनो हाजिं चिनि सा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सामनि कोलकाता इन सामनि एक्चुअली को दिल्ली आचार्य को कोलकाता वो जेरेपुर परीक्षा अपनी परे शिलंग बिनि ग्रेजुएशन पाइका जेपुर ग्रेजुएशन पाइका अपनी सिनो बरा आदिनि सिमी सोशल सामुंबाय दिनै दफानि सामुंबाय गोजोंजा गोबां एनजीओस गोबां अर्गानाइजेशन बायदि गोदालै बसा मोनथाय कम्पानि जेपुर दोरों टाइम चेंजिंग था जोंनि टिपा सानि जेपुर जों जाथायखौ गोबांखा आचायना जेंखा जोंनो जेपुर थाता बिफोराव फै जेपुर खुंना जेंखा गुवाहाटी स्टेप नाका पलिटिक्स हाबै दखान मार्केट बेवहाय कुइलाना कांग्रेस एस ए फैमिली पॉलिटिक्स बा आदि कमन कांग्रेस नेशनल सेक्रेटरी थाबो आबुनि परे जेपुर बनो त्रिपुरा प्रदेश कांग्रेस नि प्रेसिडेंट निका ओ जेपुर सीएबी बागे क्रांति सागा आपलो चातालिया चिनी स्टेट नि बरोबर आपलो बिनि प्रेसिडेंसी किया करे खानी बागे ने दफानि बागे चिनी बरफ पाइते काना करे आं एनजीओ कुलक सेरे ने एनजीओ कुलका जेपुरु एनजीओ कुलका आपलो सिंनो रांनि जुंगारो बेलाय केटेगा नर बाक्सा साइदामन साइनिया बोबाग्रानि मैगजीन दङ बिनि टीएमटी ने ओ मैगजीन कंपनी में बोमा होगा मेगा जरूर भी तो
चुबाखा कोविड चुबाखा गोबां पेशेंट्स फर्स्ट वेव सेकेंड वेव आम के कोविड था आपको चुबाखा जेब्रु एनजीओ बाय सिमिट जोंनि दिब्रासानि मानसाय सप्ताह जेब्रु ग्राहकनि थाखा आपको के बहुत डिसीजन ना था अपनो जों पॉलिटिकल पार्टी वो उनको कैसे नहीं एनजीओ को तो नहीं पॉलिटिकल पार्टी को तो नहीं आपको जेब्रु पॉलिटिकल पार्टी खेगा जों जब तो त्रिपुरा नि बरो जोंनि दिब्रासा बरो खामने आसुके सपोर्ट खेगा जों इंडिया की सबसे ग्राहक पार्टी बीजेपी नॉट की एडीसीओ मेजर एडीसीओ पावर खेगा एडीसी मोरल वांस ते तो चीनी जे दिब्रासा जों जे त्रिपुरा को चीनी और हास्टेल जों आसु थायो गोदोमा साबोनि थुंजारि फेमानि जों अबनो बाहायके यगनानि जों बवानो बाहायके लगायनानि मोनसे जों दतन मा फेमानि बा ओमफ्राय जों खालबै बनो पयदसाबै जों फिउचाराव बहाय बनो जों सुबाबै जों बनो हेल्प फेमा थानाय जेब्रु ब स्टेट साकाव गावे बासन दङ नर बनुगु मानना पॉलिटिकल बासन निसाय दफानि बासन दफानि क दफानि बाहायके मोननानै साकाव दि सानाय चिनि खानो जों बाहायके नारनाय चिनि एडीसी लेनो बाहायके एडीसी लेनो सिगुल थानाय चिनि फरेस्ट लेनो बाहायके सिगुल थानाय अबनि मानसि जों सामानि खानाय आंनि खानो बायदि सालजा बाय जतो किसु माया बसर गायसाय लाइन सिंमा बायदो जतो किसु दिनि न मानि थानाय अबको गया जाजानो पतालां बाय काई बाय आंनि फटो किसिसा रखलायदि जों आबो बुबा गानो रखनाय मिनि आतायमा सलो जों दिनि बुखांखाय ओमफ्राय पुलिस स्टेशन दिता दङ चिनि लंग चिनि बडि काउन्सिलर दङ पुलिस स्टेशनाव किसिसा चानु मिस्टर रखनो बागन ने आवासुका ताय थाय जानो जों जे पाइनानि जों पुलिस स्टेशन रखो आमके केसा लागे दिनि बुवा गायना साबा जो मोरदिनो पुलिस स्टेशन नेपाल तिला नसरा ताय मनु निफ्राय सार्भिस जों बिसिनो मिसिना नाबा नरा कान लगेरनो ने रखथानि लगेरैमानो थायकेबा जानो फांसा थानि कानिनो नरो फांसा बायदि किसा फटो बुया आरो खालाय जतन ताइसे दिपर काहा बुवानो बिनि आथायमा सालुको जोंजो ननो आमबाय याथाय आनि बहानो थाखाय आमानाय बहो गया स्पेशली आं भिडिअ सरनो साना नायो खालबै नासिगै साम थायगानि जों बुंनाय जों एडीसी पाइका जोंनि एसएमबिओ को जों फर्स्ट टाइम रिजनल आसु दरांके थायगा ताबो जोंनि बुवाग्रानि गुबुननि बर' जोंनि राजकुमारी भाषावै चिनि इंगै थाङै पार्लियामेन्टआव साना थाङै दङ फिउचाराव अनेक किसु वानसुकनादै अनेक किसु संजाकनादै लुनाय नरनि सापर्ट नरनि हामजाकना तंग खानखायसे बुवाग्रा प्रस्ताव चिनि दरनि बारै सामो खानखाय खालामनाय अजागा दिनै ताइसा प्रग्रामनि पाइनि